दिनै बे समाव जोंनि मेडिया पार्सन नोंथांमोनखौ खुलुमनाय बावहरबाय। दायो जों मैया जिथु जों अल बिटिआर टेट क्वालिफाइड एस'सियेसना क'क्राझाराव जिथु धर्ना जों प्रग्राम लादोंमोन, बे धर्ना प्रग्रामावहाय धर्ना प्रग्रामनि उनाव मोनाबिलियाव जेब्ला प्रमद सार बिथाङा प्रेस मिट होदों, बे प्रेस मिटआव बिथाङा बुंदों एसआइअ एप्रुभ जायाखै आरो बेनिफ्राय टेट क्वालिफाइड बिजाथिफोरा जेबो जुदि खामानि मोनाब्ला, खामानि गैयाब्ला, बिजि थानो लुबैदोंब्ला बिथांमोना धर्ना हाबाफारि लाबाय थानो हायो, बेवहाय आंहा बुंनो गोनां जेबो गैया। स' बेनि फिनजाथायाव आं बुंनो नागिरदों, माने लंकायाव थांबा बयबो राबन जायो नामा? जों माने बे बाथ्राया सैथो जानो थांगासिनो दं नामा? दा खोथाया जाहैबाय बिथाङा सासे आन्दलन खालामग्रा नेतामोन, अब्ला बिथाङा जेबो खामानि मोनियावसो बिथाङा आन्दलन खालामदोंमोन नामा? दायो एबसुनि वर्कारफोरा बड'लेण्ड इउनिभारसिटियावहाय आन्दलन खालामबाय थादों, अब्ला एबसुनि वर्कारफोरनो जेबो खामानि गैया नामा? बिथांमोना जेबो एजेन्डा गैया नामा? ओंखायनो बिथांमोना आन्दलन खालामदों नामा? स' जों 2011आवनो जों टेट क्वालिफाइड खालामदों, बेनिफ्रायनो जों बिथांखौ मेम'रेन्डाम होदों। जेब्ला मेम'रेन्डाम होदों अब्ला बिथाङा सि टेटनि मोनसे केस दङ होननानै बुंदोंमोन। सि टेट केसआ जेब्ला डिसमिस जागोन अब्ला दिनै जायोब्ला गाबोननो जों रिक्रुटमेन्ट होगोन होननानै बिथाङा बुंदोंमोन। नाथाय सि टेटनि केसआ डिसमिस जाबाय, उनावहाय बिथाङा मा खालामबाय, केन्डिडेट गैया होननानै स्पेसियेल टेट खुंबाय। दा स्पेसियेल टेट खुंबाय, स्पेसियेल टेटनि उनावहाय दायो बिथाङा बुंदों एसआइअ एप्रुभ जायाखै। दा एसआइअ एप्रुभ जानो 2 बोसोरनिबो बांसिन नांगौ नामा? जों माने एसआइअ एप्रुभ जाया होननानै माने गोबां समनिफ्रायनो जायाखै होननानै गोबां समनिफ्रायनो जों खोनागासिनो दं। थ' दा बावैसो रनज पेगु बिथाङा आसाम एसेमब्लियाव बुंदों स' बड'लेण्डनिफ्राय जेसेबांखिनि एप्रुभेल माने प्रपजेल थांदों गासैखौबो बिथाङा एप्रुभ खालामबाय। अब्ला प्रमद बर' बिथाङा मा माने माखौ बेस खालामनानै बिथाङा आरो मा इन्टेनसन लानानै बिथाङा दासिमबो एसआइअ एप्रुभ जायाखै होननानै बुंबाय थादों, बे माने जोबोद साननो गोनां बाथ्रा। स' दायो नोंथांमोना नाय जे बड' मिडियामा थैगासिनो दङ, सानफा एसे गंसे गंसे फरायसालिफ्रा थैगासिनो दङ, बिमा बिफाफ्रा प्राइभेट स्कुलाव होनो गोनां जादों, इंलिस मिडियामाव होनो गोनां जादों, एसामिस मिडियामाव होनो गोनां जादों, जायनि जाहोनाव जोंनि बर' मिडियामफोरा माने गोमालांनो नागिरदों। जेराव बिथाङा बुंदोंमोन कुवालिटि इडुकेसननि खोथा, नाथाय दाथ' कुवालिटि इडुकेसन दा जोंनि बर' गथ'फोरा मोननो थाङाखै बा बिटिआरनि स्टुडेन्टसफोरा मोननो थाङाखै। दा बिथांनि कुवालिटि इडुकेसन होगोन होननायनि जिथु थांखिमोन बे बिथाङा बेखौ बहा लांखो, मा खालामनो नागिरदों इडुकेसन डिपार्टमेन्टखौ बिथाङा? स' बिथाङा बर' रायजो राजानिफ्राय भट लादों, बर' रायजो राजानिफ्राय भट लानानै बिथाङा दिनै सिएम जाबाय। नाथाय दिनै बर' रायजो राजानिफ्राय भट लानानै सिएम जानानै दिनै बर' गथ' गथायफोरखौनो जायफोरा निखावरि, जायफोरा दुखिया, जायफोरा प्राइभेट स्कुलाव होनो हाया, जायफोरा सानफ्रोमबो हाजिरा मावनानै जायो, बिथांमोना दिनै गावनि गथ'खौ इंलिस मिडियामाव बोरै होनो, बिथांमोना प्राइभेट स्कुलाव बोरै थिनहरनो? थ' फारसेथिं बिथांमोना जोंनि बिटिआर गभर्नमेन्टआ बायध' खालामदों, खायफा गार्जेनखौ बायध' खालामदों जे प्राइभेट स्कुलाव हरनो, जे जायनि जाहोनाव जोंनि इक'नमिक कन्डिसनाबो माने सानफा एफा गाज्रि जालांनो हमदों। स' दायो जोंहा आसामावहाय मर देन 6 टाइम्स माने एपइन्टमेन्ट होलांबाय आरो जोंनि बिटिआराव जोंहा खनसेबो दाबो होनो हायाखै, सिंगोल रिक्रुटमेन्ट दासिमबो होनो हायाखै। स' जों माने गेजेरावनो फैदों, जोंखौ बिटिआर गभर्नमेन्टआबो होनो हाया, आसाम गभर्नमेन्टआबो जोंखौ माने होआ। आसाम गभर्नमेन्टआव जों जेब्ला मेम'रेन्डाम हैनो थाङो, रनेश पेगुखौ जेब्ला जों लोगो हमनो थाङो, चिफ मिनिस्टारखौ जेब्ला जों लोगो हमनो थाङो, बिथाङा बुङो गासैबो माने बे साबजेक्टआ, बे इडुकेसन डिपार्टमेन्टनि जिथु साबजेक्ट, बे ट्रेन्सफार साबजेक्ट, बेखौ माने बिटिआर गभर्नमेन्टआसो बेखौ सल्भ खालामनो हागोन, बिटिआर गभर्नमेन्टआसो बेनि दायथ'आ दङ। जेब्ला जों बिटिआर गभर्नमेन्टआव थाङो, बिटिआर गभर्नमेन्टनि जोंहा मानगोनां प्रमद सारा जोंखौ मा खालामो, गासैबो सिटेटनि केस दङ होननानै बुङो, बेनिफ्राय गासैबो केन्डिडेट गैया होननानै बुङो। बेबायदि जोंखौ माने बिथांनि जिथु बुंनाय बे बुंनाया माने बोथोर लायै लायै सोलायगासिनो दं। दा जोंहा जों दुखु मोनदों आरो जुदि बे जोंनि बे टेट रिक्रुटमेन्टखौ जुदि बिथांमोना जुदि पलिटिकेल एजेन्डा खालामदों आरो बेखौ पलिटिकेल एजेन्डा खालामनानै जुदि बेखौ डिले खालामबाय थादों, अब्ला बे खिन्थु जोबोद गाज्रिनि माने लाजिथाव आरो दुखुनांथाव बाथ्रा। स' जों दा एखनबा सानो आरो खायफा पलिटिकेल लिडारफोरा बुङो 16था डिपार्टमेन्टखौ आसामनो हरफिनबाय। दा बे 16था डिपार्टमेन्टखौ आसामनो हरफिनबाय बुंनाय बाथ्राया सैथो नामा? स' बिटिआर आरो जों एखनबा सानो बिटिआर जायामोनब्ला जोंहा माने मोजां जागौमोन नामा? जेराव आसाम सरकारा मर देन 6 टाइम रिक्रुटमेन्ट होलांबाय, जोंहा बिटिआर सिंगल टाइमबो जोंहा रिक्रुटमेन्ट जायाखै। स' बिटिआर जायामोनब्ला जोंहा आसाम गभर्नमेन्टजोंनो लोगोसे जोंहा रिक्रुटमेन्टआ जालांगौमोन नामा? अब्ला जोंहा एलपि आरो एमइ स्कुलनि जिथु समस्या बे समस्या जोबगौमोन नामा? जों एखनबा माने बेबायदि साननो गोनां जायो। स' जों दायो प्रमद सारनि जों हेंथा नङा। स' बिथांनि जायगायाव जुदि गुबुन सासे थानायमोनब्ला जों बिथांखौनो बुंगौमोन। बिथाङा जिहेतु दा गार्जेन, जोंनि बिटिआरनि जिहेतु गार्जेन, दा बिथांनाव बिबान दङ हिसाबै जों बिथांखौ जों बुंनो गोनां जादों। दा बिथांनि जिथु माने सासे जिथु एबसुनि जिहेतु लिडारमोन, एबसुनि लिडारा जाबादि खोथा बुंदोंमोन बिथाङा मिडियामखौ लानानै, बर' हारिखौ लानानै, बर' गथ'फोरनि जिथु माने फरायनाय जिथु हालोदखौ नुनानै, स्कुलफोरखौ नुनानै, भेन्सार स्कुलफोरखौ नुनानै बिथाङा जिबायदि खोथा बुंदोंमोन बिनि माने अपजिट खारगासिनो दं। जों माने बेफोरखौ एक्सपेक्ट मा खालामाखैमोन, आसा खालामाखैमोन बिथांनिफ्राय। स' जों माने बेखौनो खावलायनो लुबैदों बिथाङा जाहाथे थाबैनो जोंनि अल बिटिआर टेट क्वालिफाइड फोरखौ, अल बिटिआर टेट क्वालिफाइडफोरखौ थाबैनो बिथाङा थिसनथाइ होनांगौ, रिक्रुटमेन्ट होनांगौ थाबैनो एडभार्टाइज दिहुननानै। आरो बिथाङा 1200 सामथिं एप्रुभेलनि थाखाय थिनहरदों होननानै बुंदों। जोंहा दा 1200 सामथिं बे जुदि एप्रुभ जानानै फैयो, अब्ला बे 1200 सामथिं पस्टखौ बिथांमोना 99नो होगोन नामा? दा बिथाङाथ' जों खोनानो मोनदों उइदाउट एडभार्टाइजमेन्ट 99खौ बिथाङा माने थिसनगासिनो दं। आरो 6 मान्थस जिथु टेट पास खालामनाय जिथु कन्ट्रेक्सुयेल दंमोन बिथांमोनखौ बिथाङा मा खालामबाय, रेगुलाराइज खालामबाय, रेगुलार पस्टआव सोबाय। दा जोंहा जों 99खौ होथों, जोंहा बेवहाय बुंनो गोनां गैया। जोंहा 6 मान्थस कन्ट्रेक्सुयेलखौबो रेगुलाराइज खालामदों, बेवहाय जोंहा बुंनो गोनां गैया। नाथाय जोंहा दा जेमानखिनि भेकेन्ट दङ, भेकेन्ट पस्ट दङ, बे भेकेन्ट पस्टखौ बिथाङा थाबैनो फिलाप खालामनानै जोंनि जा बिथांनि जिथु कुवालिटि इडुकेसन होनायनि जिथु थांखिमोन बे थांखिखौ बिथाङा मावफुंनांगौ। आरो बिथांखौ जों मोजां लिडार होननानै सिनायो, बिथांखौ जों डाइनामिक लिडार होननानै सिनायो। आरो बे कुवालिटि इडुकेसन होनो गोनांनि सार्थआव, कुवालिटि इडुकेसननि सार्थआव बिथाङा रिक्रुटमेन्ट होनानै जोंनि बिटिआरनि गासैबो एलपि इउपि स्कुलफोरखौ जाहाथे फोथांफिनो, जाहाथे मोनसे नबजागरन लाबोयो, रिनाइसेन्स जाहाथे बिथाङा लाबोयो, बेनि थाखाय जों अल बिटिआर क्वालिफाइड एस'सियेसननिफ्राय बिथांखौ गुरै खावलायहरनाय।